तो हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा लेटेस्ट आपडेटआ बेनो लोगोफोर GD Constable SSC दा बेनि एडमिट कार्ड नोंथांमोना डाउनलड खालामनो हासिगोन रिलिज खालामबाय। दा बे फिजिकेला मालानिफ्राय जागोन आरो नोंथांमोना खम नाम्बार मोननाया तो नोंथांमोना रानिं खालामनांगौना खालामनाङा बेनि सायाव गोबां सोंनाय जागासिनो दङ। तो बेखौनो लोगोफोर लानानै भिडिअ खालामबाय जाहाथे नोंथांमोना एसे मोजां मोनो गोसोखौ आरो नोंथांमोना जाहाथे तो नोंथांमोनाहाय गोसो जायो। दा बाथ्राया बेनो नोंथांमोननि थाखाय मोजां प्लास पइन्टआ बेनो तो नोंथांमोना बयबो SSC GD कनस्टेबलआव बाहागो लानांगौ जेराव पस्टआ 25,000 दङमोन। दा बाथ्राया जाबाय आसाम पुलिसनि फाइनाल लिस्टआ फैबाय आरो केन्डिडेटआ गोबां खमायसिगोन आसाम स्टेटनि थाखाय। दा लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखायो बयबो एप्लाइ खालामखादों होननानै SSC GDआव नाथाय खायसे क्वालिफाइड जादों खायसे जायाखै। तो बेखायनो आं फैबाय अफिसियेल साइडआव। दा अफिसियेल साइडआव फैयोब्ला नोंथांमोना बेबायदि पेज मोनखायो बेनिफ्राय नोंथांमोना लेटेस्ट आपडेटआव नायनानै मोनसे गोदान SSC GD कनस्टेबलनि मोनसे नटिस दङ बेयावनो क्लिक खालामनांगोन। दा नोंथांमोना बे मे 12आवहाय नोंथांमोना क्लिक खालाम बे SSC GD राइफलमेनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो मोनसे PDF फाइलआ डाउनलड जायो आरो बेनिफ्रायनो एडमिट नोंथांमोना लिंक मोनसे मोनगोन आरो डाउनलड खालामनो हानायनि अपसनखौ जों मोनो। दा बाथ्राया जाबाय गोबां कमेन्ट्स खालामो जे फिजिकेलाव तो नोंथांमोना थांनांगौना थांनाङा जायफ्रा एग्जामाव खम नाम्बार मोनदों। तो बेनि सायाव जों बेयाव डिसकास खालामगोन मानि थाखाय थांनांगौ आरो थांनाङा। दा बेयाव नोंथांमोननि रिलिया जागायसिगोन 18 मेनिफ्रायनो आरो लास्ट डेटआ जाबाय नोंथांमोना जुननि 9सिम थागोन। स' खायसे माबाफोर जाहोनाव थांनो हायाबा नोंथांमोना बैक डेटबो खारनो हायो SSCआ बेखौ एक्सेप्ट खालामखायो। तो बेनिफ्राय बाथ्राया जाहैबाय जे खम नाम्बार मोननाया थांनांगौना थांनाङा SSC GD रानिं खालामनो। तो जेब्ला नोंथांमोना PDF फाइलाव भिउ खालामगोन बेयाव मोननैसो आपडेट होदों जे नोंथांमोना लेटेस्ट फट'ग्राफ लांफानांगोन आरो लोगोसे मोनसे जायखिजाया ID प्रुफ जेरै पेन कार्ड आधार कार्ड भटार कार्ड ड्राइभिं लाइसेन्स मोनसे लांफानांगोन आरो लोगोसे डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना गासैखौबो लांफाजोबनानै जेरेक्स कपि खालामनानै गांसे रिसेन्ट फट'ग्राफ नोंथांमोना लांफाथार मानोना बेखौ लानाय जायो। अके तो बे क्लियार जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना मोनसे इन्ट्र मोनदों स' नोंथांमोना बेयाव तो क्लिक खालामनाय लोगो लोगो बियो इम्परटेन्ट इन्सट्राक्शन्सआ गोमोरो स' नोंथांमोना बेखौ आन्दायनाङा। अके तो बे क्लियार जाबाय। दानिया लोगोफोर जों अफिसियेल साइडआव फैबाय एडमिट डाउनलड लिंकखौ नोंथांमोना डिसक्रिप्शनाव मोनगोन नायबानो जाबाय। दा आइडिखौ होदो बेनिफ्राय बार्थडेखौ होनानै बेनिफ्राय 9 + 9 बेसेबां जायो तो नोंथांमोना 18 होनानै सार्च खालामबानो ओंखारगोन नङाब्ला रल नाम्बारबो जायो बेनिफ्राय नामजोंबो जायो। तो मोनथामनि गेजेराव जायखिजाया मोनसे होनानै सार्च खालाम होमबानो नोंनि एडमिटआ रिलिज जागोन। तो बे जाबाय SSC GD कनस्टेबल। दानिया लोगोफोर नोंथांमोना खम नाम्बार मोननो थांनांगौ मानोना जाहोना जाबाय जे जोंहा मोनसे आपडेट दङ जे आसाम पुलिसआ रिजाल्ट होबाय बेनिखायनो माखासे केन्डिडेटआ बेयाव एबसेन्ट जासिगोन तो नोंथांमोना चान्सखौ मोनसिगोन। दा जायखिजाया नोंथांमोना जायफ्रानोखि एग्जाम पास जाबाय गासैबो हैदां मोजां चान्स दङ मानोना आसाम पुलिसआव रिजाल्ट होनायलाय माखासे एबसेन्ट जासिगोन रानिंआव तो थांनाय नंला मानोना बिथांमोननि एपइन्टमेन्टआ 14 मेआवनो फैगासिनो दङ आरो ट्रेनिंआ जाथारसिगोन बेखायनो तो खायसे थांला स' नोंथांमोना चान्सखौ मोजां मोनबाय। दा जायफ्रा आसाम पुलिसआव जायासै SSC GDआव ट्राइ खालामबावदो मोननायनि पुरा चान्सआ दंखायो स' नोंथांमोना मोजां चान्स खालामदो। अके स' बे जाबाय प्लास पइन्ट तो नोंथांमोना बेखौ क्लियार जाबाय। तो बेखायनो बयबो थां जायफ्रा खम नाम्बार मोनदों नोंथांमोनाबो थां तो नोंथांमोननि खाफालनि खोथा। तो रानिं पास जानाय लोगो लोगो मेडिकेल पास जाबानो साख्रिया जाना फैसिगोन। स' दानिया जों आसाम पुलिसखौ नायोब्ला रिजाल्टआथ' होबाय लोगोफोर बेनिफ्राय माखासे एसे गोबां कमेन्ट्स खालामदों जे खायसेया मोजां नाम्बार मोननाबो साख्रि मोनाखै आरो खायसेया 40आवनो 35आवनो साख्रिया जादों। दा बे मानि थाखाय जादों बेखौ जों मिथिला नाथाय माखासे एफेक्टेड एरिया बा पुलिस स्टेशननि आन्डाराव केन्डिडेट गैयाबा माखासे क्वालिफाइड जानायनि चान्स थायो। तो खायसे 40आव जादों आरो खायसे 74आव सेलेक्ट जायाखै बेबायदि माखासे भाइरेल नुगासिनो दं नोंथांमोना गोबां ससियेल मिडियायाव बाट रिजोना मा जाहोना मा बेखौ जों मिथिला। दा बेखौ समासो मिथिगोन मा आपडेट फैयो जों नायगोन गासैबो डिटेल्सखौ आरो मोनोबा नोंथांमोनजों शेयार खालामगोन। दा जिखि जादोला नोंथांमोननि आरो फैनो गोनां मेरिट लिस्ट दंबावो जेरै 2000 पस्टनि जेराव नोंथांमोना दाखालि एग्जाम होदोंमोन आरो कामान्ड' दङ SI दङ। दा बेयाव 10,000आ माइनास जासिगोन बेनिफ्राय काटअफआ नोंथांमोननिया आरो मोजां फैनायनि चान्सआ दङ जेराव नोंथांमोना चान्सखौहाय बारा मोनसिगोन मानोना खायसेया एपइन्टमेन्ट मोनखाजोब्बाय तो बेखायनो बिथांमोना बैयाव चान्स गैला मानोना मिथिखायो मोनसेल' ID दङ होननानै। दा बे 10,000 माइनास जायोबा तो गोबां चान्स दङ नोंथांमोना जायफ्रा क्वालिफाइड जाना दङ कामान्ड'आव बा ABUB कनस्टेबल SIआव जानो गोनां स' नोंथांमोना गोबां चान्स मोनसिगोन मानोना 2134आवबो माखासे माइनास आरो प्लास माखासे काटअफ फैगोन स' नोंथांमोना मोजां चान्सखौ मोनगोन। तो बेखायनो लोगोफोर जायफ्रा सेलेक्ट जायासै नोंथांमोना गोसो बायनाङा मोनसेल' ID खा मोनसेल' ID जों मोनसेल' साख्रि मोननायनि बेबादि पुलिसखौ लादों जानांगौ बेखायनो खायसे रिजाल्टखौ होथ'नाय जायासै। अके
स' बे क्लियार जाबाय बेखायनो स' नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय था साइक'मेट्रिकनि थाखाय लोगोसे रेडि जा नोंथांमोना आपकामिं फाइनाल लिस्टनि थाखाय जायफ्रा 2000 पस्टआव एग्जाम होदोंमोन आरो लोगोसे फैबाय थानाय समाव एसआइनि काटअफआबो खम थांगोन मानोना गोबां स्टुडेन्टआ माइनास जासिगोन कनस्टेबलाव अके मानोना साख्रि मोनग्रोसिगोन दा बेनोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेटआ थ' बिनिफ्राय मा लेटेस्ट आपडेट फैयो आं नोंथांमोना थाबैनो शेयार खालामगोन जुदि मोनोब्ला अफिसियेल साइडनिफ्राय दा एपइन्टमेन्ट लेटारा नोंथांमोना गाबोन एबा 14 मेआव मोनसिगोन बेखायनो स' नोंथांमोना रेडि जादो आरो खायसे थांबाय जानांगौ आरो खायसेया गाबोन थांगोन फुङाव दा लोगोफोर नोंथांमोना गाबोन मोनथारसिगोन एपइन्टमेन्ट लेटारखौ थ' आसा खालामो नोंथांमोना जाहाथे मोजां लाना फैयो दा बेनिसिम लोगोफोर हानायसेबां शेयार खालामदो जाहाथे बयबो नुयो आरो लोगोसे गोदानै फैदों चेनेलावबो थ' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो दाबाव बेनो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव